जिबायदि जोंदों खामजोबथारबाय जेबो बासिखायाखै खारथि खारथिनि दखानफोराबो गिनो गोनां आरो दा जिबायदि खामदों फायार ब्रिगेडनि सफैदों दासिमबो टेंकियासो खामदां टेंकिया सेन्टेक्सआ खामबाय फायार ब्रिगेड सफैयाखै टेंकियासो खामदों साफा भैराबखुन्दआ दिनै हटेलफोरा खामजोब्बाय नै आयाव गेस जोंदों आया गेस टेंकिया बोरै बेरदों गेस टेंकिया बेरबाय माने जिबायदि वाइन शपआबो खाथिनि वाइन शप एटिएम खामजोबथारसिगोन माने खाथिनि हटेला खामजोबथारबाय आरो गालफाथिनिफ्राय आयाव गेसआ जिबायदि बेरदों जिबायदि खामदों जेबो बासिखायासै आरो जिबायदि नुदोंना गेस टेंकिया मोननै दंमोन बेरनाया आयाव गेस टेंकि जिबायदि बेरदों भैराबखुन्दनि बे जाथाया भैराबखुन्द हटेल लाइनाव अर खामदों नै खाथिनि हटेलफ्रा खामजोब्बाय गेस टेंकि बेरदों गिलु बालु अर जोंदों नुदों ना दाबो कारेन्टआबो दंबाय थायो माने कारेन्ट सोलिगासिनो कारेन्टखौबो दाननाय जायाखैना नै जिबायदि दासिमबो फायार ब्रिगेडआ मोनफैनो हायाखै गिनानै सुबुंफ्रा नै बोरै खामजोबनांदों गिनानै नै माखासेया साइटिं खालामखाबाय गेसफोरखौ खाथिनि हटेलफोरा
जाहाथे माने खामनायनि सम्भाबना थानो हागौ अरा खाथि नांबाय जेला अरा गोमोरनायनि लामायावनो गैया दासिमबो खामलांबायसो थादों बांसिन खामनायनिफ्राय खामलांबायसो थादों सोराबानो थांजोबबाय दां ना